गिबि गिबियाव गासैबो जोंनि बर' माहारिनि मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ आं बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव नैबे जोंनि बिटिसि नि सेक्रेटारियेट न'नि लांगोनायाव थानानै स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ लानानै फंनैसो सोंथि सोंनायजों लोगोसे फंनैसो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय माखासे जारिमिननि बाथ्राखौ लानानै सोंखारिनो थाखाय नैबे जोंनि बिटिसि नि सेक्रेटारियेट न'नि लांगोनायाव थानानै बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय स्पेसियेलि आं लानानै फैनाय जाबाय। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ सासे पलिटिकेल लिडार महरै आङो सोंखारिया, बिखौ थोंजोङै पार्सनेलि आङो सोंखारिनाय जागोन, जेराव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथाय रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ लानानै आं स्पेसियेलि बे बिटिसि सेक्रेटारि न'नि गेटनि लांगोनायाव गसंनानै बाथ्रा बुंनाय जागोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि माखासे जेंना जेथोफोरखौ बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों, पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मावफुंनांगौनि थांखियै माखासे बाथ्राफोरखौ रायजो राजानो खोथा होनायनि गेजेरजों बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि जादोंमोन। नाथाय बिथाङा जेब्ला पलिटिकेलाव एन्ट्रि जाखांनायनि उनावहाय फैयै फैयै बिथांनि गभर्नमेन्टआ दिनैयो 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। नाथाय अब्लाबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथाय रिहेबिलिटेसननि दिनैयो गोबां माने गुलाय गुजाय थासारिखौ जों नुनो मोनगासिनो दङ, जेराव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ दिनै खावसे मोनबाय, खावसे आद्रा जानानै थाबाय। आरो स्पेसियेलि बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय दिनैनि बे स्टेजाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव एनडिबि ब्रादार्समोननि माखासे फेमिलिफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ लानानै दुखुनि माखासे बाथ्राफोरखौ ससियेल मिडिया, निउस मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै बुंफैनो गोनां बाध्य जानानै फैदों। आरो बेफोरबायदि माखासे दुखु गोनां बाथ्राफोरखौ दिनैयो नैबे मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि लिडारफोरा नुगोना नुवाखै। आरो स्पेसियेलि प्रमद बर'नि बिथांखौ बुंनो थाङोब्ला दिनै एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंसो प्रमद बर' बिथाङा दिनै स्पेसियेलि बिटिसि नि सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों। नाथाय बिथाङा दिनैयो जाय एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों बिटिसि नि सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों, दिनै मानि थाखाय मा जाहोनाव दिनैसिमबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथाय रिहेबिलिटेसनखौ मानो बिथाङा होजोबनो हायाखै? कारना मा? जाहोना मा? दिनै बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव फैनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे मोनखानाय मोनथायफोरजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों फानलांनो नाजाबाय थादों नामा? दिनै बिथांनाव साननो हानाय गोहो दंना गैया? जेराव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिथाङा लिडिं खालामबोनाय सासे जोंनि माहारिनि गोख्रों दैदेनगिरि। बेफोरबायदि गोख्रों दैदेनगिरिया दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय बेफोरबायदि गावजों गावनि गेजेराव आलाय सिलाय थासारिखौ खालामगोन होननानै बुहुमनि सासेबो बर' फिसाफोरा सिमाङावबो सानाखैमोन। नाथाय जों नुदों बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समावनो जों दिनै नुदों, आरो बेयो रोखा फोरमान। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा फैबाय थानाय समाव जों दिनैनि समाव बेखौसो बुंगोन, जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्पेसियेलि जोंनि हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मावफुंनो हायो, माखासे हाथावना खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्माव एन्ट्रि मारिफैदों। नाथाय दिनै बिथाङा मानो पलिटिकेलनि पावारफोरखौ लानानै मावनो हादिया? गुबै बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनैयो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टआ जेबो मावनो, जेबो बुंनो हाया। बिसोरहा जेबो राइट्स गैया, जेराव स्टेट गभर्नमेन्टनि अथरिटि आरो साजेसन गैयाबा बिसोर जेबोखौनो बुंनो हाया। दा बेफोरबायदि जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय माखासे एडमिनिस्ट्रेसन पावार एन्ड फांसन, बै गोहोफोरखौ दिनै जों लाबोफिननांगौब्ला फैबाय थानाय समाव जों बबे मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जों सापर्ट खालामनांगोन, बेनि सायावसो जों दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै माने साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। दिनैनि समा जोबोद क्रिटिकेल सम, जेराव दिनैयो जोंनि न'आव मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरा दिनै गोमालांदों। मानि थाखाय? मा जाहोनाव? जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफ्रा दिनै जोंनि न'नि मोनखानाय पावार एन्ड फांसनफोरखौ फाननायनि आन्दोआव बिसोरो माने बेसेन लादों नामा? जोबोद लासिंसिनि बाथ्रा, जोबोद साननो गोनां बाथ्रा। आरो बेनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो, बिटिआर। थारैनो बे बिटिआरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाङोब्ला बेखौनो बुंबाय थादों जोङो खनले खनले, जे बे बिटिआरआ 6 शिड्युल आरो 8 शिड्युलनि सिङाव थानानै इमप्लिमेन्टेसन जागोन ना जाया, बेखौ लानानैसो जोंहा माने जोबोद गिखांनाय फैदों दिनैनि बे समाव। आरो थारैनो 6 शिड्युल आरो 8 शिड्युलनि सिङाव थानानै जुदि बिटिआर इमप्लिमेन्टेसन जायाबा, नायदो रायजो राजा नोंथांमोन, जों जोंनि न'आव थानानै सिथ्लायाव थानानै
बोथिसे ओंखामखौबो जोङो मोजाङै मोनजानाय नङा। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै बे लांगोनायाव थानानै आं स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांनाव मोनसे सोंथिखौ सोंहरगोन। नोंथाङा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि माहारिनि जायफोर जेंनाफोरखौ मावफुंनो थाखाय पलिटिकेल पावारखौ लानानै दा समाव बिटिसिनि सिएमनि सेराव जिरायनानै दङ, नाथाय नोंथाङा मानो मावनो हायाखै? जेराव नोंथांनि गभर्नमेन्ट दैदेननाया दिनैयो अलरेडि 5 इयार्स कमप्लिट जाना थांगासिनो दङ। अनलि 1 मान्थल'सै रायजो राजा नोंथांमोन। 31 मार्चनि उनावहाय बिथांनि आखायाव थानाय जाखिनि पलिटिकेल पावारफोर दङ, बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्ट रुलिंनि माखासे पावारफोरा जोबनो थांगासिनो दङ। अब्ला दिनै मास मोनसेल'सै, दान मोनसेल'सै, बे दान मोनसेनि गेजेराव बिथाङा दिनैयो स्पेसियेलि मानगोनां इन्डिपेन्डेन्ट ब्रादार्सनि बाथ्राखौ बुंगोन आङो। रिहेबिलिटेसनखौ बिथाङा होजोबनो हागोन ना हाया? दिनै बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्ट समावनो मानगोनां इन्डिपेन्डेन्ट ब्रादार्सखौ जोबोद पलिटिकेलि डिभाइड एन्ड रुल खालामनानै गावजों गावनि गेजेरावनो गावस्रा होनायनि माखासे प्लेन पलिसि खालामनायखौ जों नुनो मोनबाय दं। आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा, इउ पि पि एल पार्टिनिनो मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथाङा, जेराव जोंनि बर' माहारिखौनो दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि, दा समाव बिथाङा आसाम स्टेटनि सासे मन्त्रि जालायनानै, सासे एसेबां गोरों साननो हानाय गोहोनि मानसि जानानै बिथाङा मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों मा बुंदों जे जोंनि गभर्नमेन्टनि समाव, अर्थात इउ पि पि एल पार्टिनि गभर्नमेन्टनि समाव बिपिएफनिया, कंग्रेसनिया बा आदार्स बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि हेफाजाबगिरिफ्रा, मावथिफोरा, रायजो राजाफ्रा जेबो माने सुबिदा मोना, जेबो माने स्किम मोना। बेफोरबायदि माने एकेबारे थार्ड क्लास लेभेलनि बाथ्राफोरखौ बिथाङा जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायलांबाय। अब्ला दा बेफोरबायदि दैदेनगिरिया पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि जों गावजों गावनि गेजेराव डिभाइड, गावस्रा होनायनि माखासे पलिटिकेल गेमखौ गेलेगोना गेलेयाखै रायजो राजा नोंथांमोन? दिनैयो जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ जोङो मानसिखौ सिनायनासो जों सापर्ट होनायनि सम रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिटिसिनि मोनखानाय, दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय एडमिनिस्ट्रेसन पावार एन्ड फांसनफोरखौ जों जुदि लाबोफिननांगौब्ला थारैनो जोङो पलिटिकेल पार्टिखौ चेन्ज खालामनांगोन आरो माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो नोजोर होनानै जों बिसोरखौ सापर्ट खालामनो गोनांथि दं दिनैनि बे समाव। बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैयो जोबोद क्रिटिकेल मोमेन्टनि सम। जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जेरावनोखि आसाम स्टेटआ अलरेडि गादबनानै दंखायो, बैसोरनि आथिं सिंनिफ्राय जों बोखांनो नांगौब्ला स्पेसियेलि मोनसेल' लामा दङ, मानगोनां हाग्रामा महिलारिसानि दैदेननाय बिपिएफ पार्टिखौ जों सापर्ट खालामनांगोन। नङाब्ला फैबाय थानाय समाव ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैगोन, गोसोआव लाखिखा रायजो राजा नोंथांमोन, बै जोंनि गारबोनाय जारिमिननि माखासे समफोरा फैफिननो थांगासिनो दङ। बेखायनो एलार्ट जा रायजो राजा नोंथांमोन। सोरनिबा गरसे गरनै बुरखायफ्लानाय रां मोननायजों नोंनि बेसेन गोसा भटखौ नोङो मिस इउज दा खालामनानै ला, गोसोआव लाखिखा। बेखिनि बाथ्राखौ दिनै आङो नैबे बिटिसि सेक्रेटारि गेटआव थानानै स्पेसियेलि नोंथांमोननि सेराव फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।